खान्थालनि पार्टि जालायबाय नै दिनै नै आहा प्लास्टिक गाननानै मालाय गाननो होननाय गावासो गाननानै जादों टाउनाव थांनानै नाय जेबो मोनजाबोआखै खान्थालसो जानोसै फैसा गैया नै प्लास्टिक गानै गानै जा गाना जोङो मासे मोजां प्लास्टिक गाननानै नै आंनाव आथाबो नांला मोनबो नांला जानला मानला मानसिफ्रानो खान्थालखौ जाब्ला आथा नांखागोनखा मानो नांगौ प्लास्टिकखौलाय मोजांसो खान्थाला इमान मोजां आइडिया माने ग्लभ्स गैया नालाय पुरा केरि बेगखौनो सोनानै जाबाय आरो ना एकदम बिराद बरिया खिन्थु ओइ नै इसा सानैया आलदानो इसा बेलेग जाबाय दंफाङावनो सिनि होदों दांहाय इसा मासे गोदै न' गोथावथार बिराद गोथावखा खान्थाला बिराद गोथाव दे जाखादो बसुनानै ओरै बर'नो ना ओरै मानो बिदि सिङाव खाजाखा खेरंखे फरायसाया आंसो बांसिन जादोदांलै मासे गोथाव मार आंलाय थाब्ला गावनायखाय थावथ्रा सानदोंमोन दाख्लैना बिनिसाय बांसिन गावनायमोन गोदै जादा गोदैखा दाख्लै जानाया जाम्बाबो नानसिबालाय दाख्लै जानाया जाम्बाबो नानसिबालाय इसाबो जाखांबायनो बोराय बुरै सोरबा खान्थाल मोनजादों जों बायदि जि साइजखा थाइजौआबो गोदैबो गोदै ओरैबायदि गोदै एम्फौबाबो दाख्लै लाथारदो बे बा माबायानो मा होनो कासार बागाननि गोदैथार नै लोगोफोर केमेरामेनबो गैया ना बोनो नागिरदों जोङो फख्रियाव जि गोथौखा फख्रियाबो बिखासे होमबाबो हाबनानै बोबाय जोङो मुस्रिजोंनो मादैजों आंजों ओरैबायदि मोनखाबाय तितापति लाव बेगर ना मा होनो बिदै गोनां गोनां मैथाजों संना जाथारनोसै जिनि सानथारनानै बोदो आरोना लोगोफोर नायबाय थालायदो बयबो बयबो नाखौ नुबाथाय जानोसो लुगैखागोन जोंनि नाया जि टेस्टिखा एकदम बिदै गोनां गोनां गिदिर गिदिरथार उनथिंजाय ना गिदिर गिदिरा मासे बारदो माने मुस्रियाव हाबानो ना गिदिरा खालि तितापतियाल' हाबथारो मुस्रियाव केमेरामेन गैया नालाय आङो सियारावनो दोननानैसो नाखौ बोदोंमोन मोजाङानो जायासै केमेरायाव मोजां फैयासै जोंनि ना बोनाया लोगोफोर नायसाबदोलाय अब्लाबो लोगोफोर खेबसे बोनायावनो आधा केजिनि बारा मोनखाबाय जोङो हा साजोंसो गोथावथार जागौमोन मैथाजों आं मैथाबो जानो हायाना लांथिया थिया नै बे जारिखौनो खानोसै नै जारिजों जानोसै ना फिसा तेजपुरावबो थांनो दङ ना दायो तारातारि बेखौनो संनानै जानानै थांनोसै नै जोंना बेखौ जायो आरोना नाजों दाउ बेदरजोंबो गोथावथार बियो जाबाय बोराय बुरैल'सो नालाय बे फख्रियाव ना बोबाय आरो बेयावनो मैगंबो खाबाय एबार संनोसै ना सायनोसै जानोसै थांनोसै इमान सान्दुं गोसायाव भिजिटआव थांनो ओंखारलायबाय सासे गथ' मा जादोंथाय हस्पिटालावनो थैदोंमोनदां बेखौनो भिजिटआव नायनो थांनो नागिरलायबाय ओरैबायदि सान्दुं गोसाबाबो माने गवा आरोना थांथारनांगौ लामायाबो गाज्रि गरमाव ओरैबायदि लामा गाज्रि सान्दुं गोसाजों लामा गाज्रिजों
जा खावलायदो एकेबारे दुब दुबि थांगासिनो जोङो भिजिटआव एनएम बायदेव आरो आं मायाव थांगोन नायलांबाय थादोलाय लोगोफोर আমি দুবদুবিত ভিজিটত আহোঁতে মেংগো জুচ দিছিলোঁ আমি খাৱাৰ পিছতহে মনত পৰিলোঁ মানে ভিডিঅ' কৰিবলৈ খাই শেষ আৰু এজন আশা বাইদেউ আহি আছে চৰ্বত দিছিলে হা মেংগো জুচ দিছিলে হা ভিডিঅ' কৰিব লাগিছিলে খাই শেষ পিছতহে আমি মনত পৰিলোঁ ভিডিঅ' কৰিব লাগে ভালে কৰিছে হেৰি যে ভালে গৈছে তিতাখন আশা বাইদেউ আনি দিছে ইয়া আম আনি দিছে আৰু মৰাপাত মানে কি ক'ব মৰাপাতৰ আগালি কেঁচা আম পকা ঘৰৰ না নহয় এয়া মিঠা নাকি মিঠা টেঙা মিঠা ओंखांनानै गिलासा खालि जाजोब्बाय जोंहा कटारि बानिছে নেকি कटारिखौ নিছিলে মই এই ঢোল বনাই পেলাই খাওয়ার পিছত আকৌ এতিয়া চাহ মিঠাই আনি দিছে আমাৰ আনতে মানে মই কলো যে হেৰি আৰু চাহ দেনা তামুলে কিলা দেন কলো হি একেবাৰে পুৰা আন মৰম কৰে ইমান ডাঙৰ আম দিছে এই আমটো বিলাতি কি জানো এইটো মানে ভালে কাটকাৰ হয় বিলাতি হয় বহুত ডাঙৰ निफ्राय मोनफैफिनबाय नै बायदेवखौ रुमाव दोननो फैबाय आङो हस्पिटालाव बायदेवाबो सिगनेचार खालामनानै फैबाय ओमफ्राय दा आरो मोनसे जायगायाव थांबावनांगौ दङ आङो माने लनाव फ्रिज लानो नागिरदोंमोन आरोना बेखौ माने अफिसाव सिगनेचार मोनसे मारिना फैनांगौ आरो इन्सुरेन्स ना प्रसेसिं फिस इखौबो होना फैनांगौ बेखौनो सारा फन हरोबा थांगोन होननानै रेडि जागासिनो आं स' लोगोफोरा आंनि भिडिअआ बहुत गोलाव जालायबाय दिनैनि भिडिअआ एसेयावनो आङो भिडिअखौ फोजोबथ'नाय जालायनोसै गाबोन फिन भिडिअ आरो लोगो मोनलायगोन नेनानै थाथ'लायदो लोगोफोर थेंक इउ बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय लोगोफोर